তিনি যে অর লাটেসরা পারো যে দুনেট খাইনাই তাকু উত্তম দেবরমা বিনি খুকটি কক থাইনি খাইনি যতনनो हामबाय जोंनि अपारानि जत अकरा जाग्रा राय साराय खनाय जतनो नानि खुलुमनायफोरा आं गथाय थानाय सानाय दिनै अ मट' सिनि अर सिमिया सिनि अ सारा बिश्वनो जों कर'ना भाइरास दैनाय जों गिरिलायनाय दंलायो आबनि सामुं थाङै सानाय बस सामुं मानिया जे बर' नग सानानि अर्थनीति दुर्बल बनि अर्थनीति ताबो फाइनान लामा करै आंबो एक समयो अमा हाय ओङै फाइमानि न ताबो अमा हायनो ओङै दङ तो फनो आं आनि खावो वानसुंमानि बिसिंतै आं सिनि अ पारानि जे आं हायताङै जानाय बोसारावनो दिनै किसिसा फनो आं साइजो साइजा मानो माने आनि खाबाय वानसुगै आं दिनै अर सुल्ल परिबार आं साइजो खायखा अ जागाव आं जामा माने आंनि माइरं आलु पियाज सयाबिन साफान 5 प्रकार आं साइजो खायखा इनका आं मां खांके बसखांनि सालतायबो खायनाय आं कक कसारखा आं जे अ जागाव साइजो खायमानि जागाव बसखांनि साल सिनि अ पारानि आं हाय जराय खनाय अकरा साकरा जत जारा मुसुंनाय जतनो फायदि जों ताइबो जतनो खाबाक्सा थांबाक्साङैनो जों फानलायनाय सिनि अमनो बाहायके जों नायथ'के तलांमानाय बा सिनि कर'ना भाइरास माने अमनो बाहायके रखा खायनाय सिनि जाति गुस्ति बा सिनि रिसा बरनो जों बाहायके मगै माइमासे बा मगै दं माने आ जिनिसनो जों माखां जों रितुनाय आं जेबाबे दङ बनोबा आं हाकेनो ससानान बागै आनि आप्रान चेष्टा दङ आं जतनो अकंनो कसारा जतनो आगुबै फायदि जतनो समान बाक्सा लाम बाक्सा खालाय तंलाय साइ तंलाय थांलायनानै बागैनाय चेष्टा खालायनाय अबनो आनि कक कसारनि बेलाखौनो हामबाय दार न दार तिनि बसुक परिबारक माने दुनेट खायजागोन ना आं साइसुं व्यक्तिगत 16 परिबार दुनेट खायखा आं आगि दल बायु खायजाक दङ जों दल बाय खालायजाक दं माने बिसिंथाय आं तिनि साइसुं खालायो आरो बसखांनि साल हायनाहाय आं सिनि ताखु बुहुक दलनो आं ताइसा फाननायो आं हायनाहाय खायफिनाय दल बाय सबसो खायफिनाय डोनेसन खायफिनाय आबन बागै दल आगुबै फायदि अबनो आं कसार बेलाखौनो हामबाय दार न ओंखाय आं फायदे जों सिनि जाथा गलायो बकाइसा पारानि चौधुरी बिनि खुक्तै खानायनियानो बाहाय मा दङ तिनि अ जे महै पाराव सुवासुर खायमा नगै सिंकाल दन्द पारा असुस्थ परिवार दङ असुस्थ परिवार तिनि साइसु रत्त तिनि जाबरमा तिनि साइसु तिनि पागा तिनि अपाराव तिनि साहाज्य करना भाइरासनि उरस्तक तिनि इको तिनाय तिनि के कजा तांमाया हा bisa gerak oh jaga per tinya sahaja kan kayak punya oh jaga tinya sahaja kayak ini oh jaga agak tinya ang para ni cat para so tinya mana oh jaga nang nujaka ang kaya punya ang oh jaga nujak kaya election tinya ang sab saka agak tinya ya sahaja ada mana ulang soal tinya sakale ka tinya para wo kanan tinya to gore puja করে পোশাক তো আমি বলতে বাইরে বড় দিন ও বাইরে বড় পাই যাচ্ছে 8টা থেকে 5টা 6টা থেকে দাও जों आरो खालामनाय जों खाना गारो फोजानो जों हम दं खाय जों खाना पालन खालामनायनि आं जों साइनो इकोना गरे फोजानो जों दिनै याकरै जों सालावनो जों बायनो अबतैनो जों दिनै जागा yang je para so di ini sawi je ke ka saw phai akan ke sadi saw khlai sawar hom do dong ar sapai bunang ruk tham khayana tawa ba bor khanan ang ka ang khanan ang kan otong lama tong di an jati ang par khainai ang par khainai ang khainai hadi haina sainai kon abne tinya oh jaga no para cinkal dan para kasih tangsang tongmani awan sebenarnya tangsangan tinya amono tinya oblog tinya biteran dak amor ka nalang ka
이 아선신 찬도나 사는데냐 어머나 이 가다 지니스 사원이 안 맞아 안 야가 द के बेलाखै हामबाय चिनि पाने आफुको करा पारन चौधरी न Shafika ani lang mau kamasi sajago nang bay malay Sampili Shanor Tharo Ani Hamjagma Nini Bagino Kumuk Bong Berai Kunor Tharo Ani Lang Mabo Nono Tuyino Tuyasha Shafika ani lang mau kamasi saja